खुलुमबाय बयखौबो जोंनि रोजों फेमिलि चेनेलाव फिन खनसे बरायनाय बावहरनो थाखाय आसा खालामो नोंथांमोना जोंनि भिडिअखौ जोबोद नायगोन। थ' बिदिब्ला भिडिअखौ नायलांदिनि। नै अट्स संनो लाबाय आङो। अट्स बानायना जानो नायदों आङो। खम समनि गेजेरावनो थाबनो जानायखौ नायगिरनानै आं बेखौनो बानायनानै जानो सानबाय। नायलांबाय थादो आं माबायदि बानायबाय थायो। नै बेनो गाइखेरजोंबो बानायना जानो हायो आरो पुरि सुरिफोर बायदिसिना बानायना जानो हायो जों बेखौ। नायलांबाय था आं माबायदि बानायो। नै आं बेखौ सिगाङावनो बाहायखानाय बिसिखानाय पेकेट बिसिखानाय भैयामाव सोमना लाना दंखायोमोन। आं बेखौनो संग्रोनोसै माने लोगोसे नांगोन आंनो माबा आमल गाइखेर, लोगोसे नांगोन सिनि, नैबे सिनि बे मोनथामजोंनो बानायना जागोन आङो सिम्पोलनो एसेल' बानायनानै। नै आं दा दैखौ एसे होग्रोना लाबाय जाहाथे थाब मोननाय हिसाबै गाइखेराबो बांद्राय जाया दैजों एसे फोमोनग्रोना लायोबा। नै दैखौ होनानै आं बेयाव अट्सखौ होनोसै दा माने अट्सखौ होबाय आङो गावनि जानो हानाय माने एसेल' बांद्राय बुरजा जाखाया नालाय बेखौ एसे होबाय आं। नै एसेयानो एसे बुरजा जागोन दा बियो एसेल' होबाबो होबाय। माने अरखौ खमायनानै बिदिनो एरना होबाय थानांगौ बेखौ, नङाबा बियो सिथाबगोन नालाय खामगोन। माने दैयाबो एसेल' होखानाय नालाय ओंखायनो एरबाय थानांगौ बेखौ अर खमायनानै। नै आं दायो होनोसै आमलखौ होनोसै आङो। एसे दाथ्था होनांगौ दे नङाबा गोथाव मोना, माने एसे दाथ्था होबासो गोथाव नाङो जानो। पानियाबाथाय माने मोजां नाङा आरो अट्सखौ, ओंखायनो एसे दाथ्थायैनो होबाय। सिनिखौबो एसे होना लानोसै गावनि सिनिखौ गाव जेसेंखौ मोजां मोनो। सोरबा बांद्राय गोदैखौ मोजां मोनो, सोरबाया एसे खम गोदैखौ मोजां मोनो। बिदिनो गावनि केपासिटिनि सायाव होना लाबानो जाबाय, गाव जायखौ मोजां मोनो। आंबो नै आंनि गोसो बायदि होबाय, मिडियामनि बांद्राय गोदैबो नङा। नै बेयाव आं दा बेबायदिनो मोजां एरबाय थानोसै। थाबनो मोनो 3 मिनिटसोआवनो मोनो, जेबो गिदिर खामानि नङा बियो। एसे बहाबा थांनाय समाव आथुर जायोबा, टाइमफोरा आथुर जायोबा माने थाबनो बानायनानै जानो हायो बेखौ जोङो। उदै बुंनाय मोनो गाइखेरजों संनाय नालाय। बिदिनो नै मोनबायानो बियो। गाइखेरखौ एसे होबावनोसै, एसे पातला नुदों माने एसे दाथ्था जानायनि। बेबायदिनो एरना होबाय थानांगौ माने, नङाबा आरो गाइखेर होबाथ' बांसिन माने खामनो नागिरसिनो। माने अरखौ एसे मिडियामाव होनानै बिदि एरना होबाय थानांगौ आरो थाबनो। नै जाबायानो आंना रेडि। माने एसे दैलावाव दोननांगौ, माने दा बियो रानबाथाय एसे माबा जायो माने दाथ्था जालांखायो। नै दाथ्था जाबायनो, माने अराव संबाय थानाय समाव एसे दैलाव नुदोंमोनबाबो दा माने एसे दाथ्था नुबाय। दा जाहोनोसै बेखौ। नै जानोसै आं दा बेखौ। एकदम गुदुं जानो नायबाय आङो। माने बोराया मालाय गाव मोजां मोनथारानो, ओमफ्राय आंहा बेखौ गोथाव मोनसोयो। बोराया जाखाया, थेवबो आं हारसिंबाबो बानायना जायो। उखैनायाथ' हाखाथारलामोन, माने न'आवबो बिराद खामानि मावबाय, साफा खालामबाय, न' हि जोम सुस्रांबाय। बेयावनो माने ओंखाम संबा गोबाव जागोन नालाय, ओंखायनो बेखौनो थाब बानायना जाबाय आरो। नै गथ' गोनां बिमाबाथाय माबायदि जायो। माने मोनसे जायगायाव थाइसे जायगायाव जनानै मोजां रोखोमै जेबो बुस्थु मोनजायाबा थाथेरनो हाया आरो
जि दिगदार जाखायो नै बयबो मिथिखायो जों बिमाफोरा मोनसे खामानिखौ खनसे लागै मावजोब हाया होननानै नै जोब्बायानो आंना जानोथ' हाबावोमोन खिन्थु बुस्थुआनो एसे जानाय नालाय ओंखायनो एसेखौनो जाबाय आरो सोरबाफोर बानायना जानो हागोन बानायना नायनो हागोन किसमिस काजु बादाम खिजुर बायदिसिनाफोरखौ होनानै जानो हायो माने आं दा जेबो होना जायासै सिम्पोलखौनो जाबाय आङो बेखिनियावनो आं भिडिअखौ फोजोबथ'बाय।